सानमोदाननायजों नायजाखाया बैग्रि जाफैदों नै जा फुख्रि मालारियाव आं दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बैग्रि बिदि संख्रि फानलु लाना जानाया गोसो होना जाफेराखै बैग्रिखौनो दा फुख्रियाव होना लांथोंसै आहा ओमफ्राय दे मा खानाया जा गोदैखा बैग्रिया फिसा फिसानो आरो गगा मोननायसो ओमफ्राय थैखासिगोन जानांगौबो लुगैदो जागोनबो थिगसे गोखै जायो एफा गोदैया नोमफा एफा गोदै बैग्रिखौ गोखै होननानै बुंजायो एफा साइज बैग्रिखौ जाखांबाय मालाय बेहा थाइसे बानलुजों देन्जार बानलु जानो हायो बे आं हाबावासो दे जाफ्लाया संख्रि जागोन ओमफ्राय बानलु जानो हाया बारा दैबो लाबोआखै आखाया दा हासुयो बानलु दांलादों ओइ फाग्लिया बार बारनायजों माजों मोजांथार जायगायाबो बिराद मोजां फागुननि जावलिया बार बारदों औ फागुन मासानो जायाखै दाबो ओमफ्राय नोगोद फागुन मास बायदि जाबाय बोथोरा खानायफ्रा फालांदा ओरैबायदि मोजां लकेसनाव जाफैदों जों र' देखायनि आं जायगाखौ इनिनो बैग्रि फिथाइया बेखौ हानना लाबोनानै बाव जिरायना जाफैबाय जों बेखौ ओरै फुख्रिजों ओरै गिदिंथारबा ओमफ्राय नाराबारि गार्लस हस्टेल जाबाय ओमफ्राय बै कलेज जाबाय जों हाबग्रा नैबे अडिट'रियाम हल बैग्रि जासे जाना बे फुख्रियावनो माबा खाना लांगोन जों मा होनदोंमोनलाय दाउ फेन्दाजों एलांसि माबायाव मोनफेरै बाजाराव मोनो मोननाया खिन्थु बिराद गिदिर गिदिर जायो बाजारखौ जानो लुगैबा मोनबावो मोनथिबाय आंबो दाख्लैनिफ्रायनो जानो लुगैनाया दाख्लैहाय खाना लांफैबाय आं हारसिं नङा आरो मादैजों गगा मोनबाबो होख्लायबाय मोनगायोसो आंबो जानो लुगैनायखौ जाबा मोनगायोसो आंहाय उन्दुना थानाय माबा लोमजानायसो मोनबायमोन आं लोमजासो जागौमोन बे सोर गोब्राब जायोथ' बैग्रि फिथाइया बिफांनिफ्राय बुस्रिनानै खनदों सुवाखै ओरैनो सादों रायखुसिफोर नालाय दै लाबोनो बावदों सुला सुलि बेलाय बिफाङाव थाखानाय बुस्थुखौ मासे बैग्रि जानो हायो गालथ'आनो सेबो रोङा नालाय माबा जाफिनबावबायसो एसे सेमबाय आङो आवगायनिफ्राय ओमफ्राय थेवबो गाज्रि नुथारो भिडिअ फुंबाबो बे खावलाय दाफोना आखाइ बिदि देरगोन उनाव आखाइ देरो जागोनसैहाय बैग्रि जाखांनानै दाउ फेन्दा मैगं एलांसि मैगं नागिरखांबावबायसो ओमफ्राय नैबेवहाय मानिमुनि खाखांबावबाय भिडिअ खालामग्रा गैयिनि भिडिअ खालामासै आङो मानिमुनि खानायखौहाय दायो एलांसि खानो थांगासिनो जों थौ नोंसोर दाख्लै खाफैनायाव फैमोन
एलांसि खालांनाङो एलांसि हाखरबो नाया नङा मा मोनदों खोन्था देखायलाय आरो मैगंखौ नै हाग्राखौ मा लाफाखो गोरलै गोरलैसो देराखै बेखौनो खाबाय हनै बिहा रोदाखौनो जाहैसिगोन दा फबसा गाहरलाजोब्बाय औ नै ओइ नै मोनसेबाव औ ओइ बे मोनसे दोंसेबाव देखायदो दाउ फेन्दाया नै दाउ फेन्दाया बबे हाग्रासो मोनसेया बे बिलाइ गोलावाहाय औ बे हाग्रासो सिनाया फाग्लिया मैगं खाग्रायाबो मोजाङै जानला मोनलासोखौनो जाजोबगोन बियो बै थुदो आयु ना बोगासिनो हनै मालाय गुसुआवनो एलांसियालाय खनसे जों खानाया बैयावसोमोन माथो फैदो मैगं नागिरग्रा सिख्लाफोर नाहरलाय आफम्फि हायथुथु नुवाखैलै नोंलाय आंनिफ्राय गाहायखा ओरैनोबाबो ओरैबाबो हायथुखा नोङो आंनिफ्राय मानिमुनिजों आलुजों एवजाहैनांगौ बारा स्रो स्रोथारहाय गुसुनो आंहा सुइटार गानखादों एक्ट्रिस जादों मालाय नै बेयावलाय मा माबा दंब्रा गैया दाउ फेन्दा नङा बेबो हाग्रासो आन्दायनायसोहाय बे हिन्जावआ नङैखौबो लानो नागिरो र' लायग्रोदो बैथिसे बुस्थुआनो गैया बेखौ खानो लेंबोबाय आफमसो आंखौ नै दोंफा दोंनैल' मोनो मोननै मोनथाम मोनलायबाय ओमफ्राय लेंबावदों बिथिं थाङो नायलायथारदों गगा मोननायजों बैग्रि जानायजों जालायथारसिगोनसो दा मोनायाव गुजुनाया नोंखौ खालायबाय नों जि गोसो होना खाखाय सिबाय गोथावब्रा गोथावाथ' ओमफ्राय मोना बुस्थुखौनो बारा गैया ओइनिफ्राय जि गोजान थाबायबोबाय जोङो नै ओरै गिदिरानो बिदि फैनानै ओरै थांगासिनो दा ओइथिंसो दङ एलांसि मैगंआ दे स्टाइलनि थाबायलायनांगौ नामा मैगं नागिरनाया थास' बिसंसो खादों बिसोर आयु हनै गाहैनानै फैसिगोन माथो जिंखियाबो दंलाबायो जि एलांसि नागिर फैबाय एलांसि आरो गैया आनलाखिसो नै दाना लामायाव अबे सग्राव फैदों मारै बारलांबावनांगौ र' देखायनि बिरा बारनांगौ आवगायावथ' बेयाव जा दंमोन ना जों खाफैबा गैया एबाराव बुरलुजोब्बाय ना हग्राफ्रा बिरा बारनांगौ आरो अबेबा खालबाहार गोबाय दंबावसोमोन आयु बारबो बारदों बिराद गुसुबो मोनदों ओमफ्राय गोलोमदोंबो सुइटार गाननानै सुइटार गानदों गगा मोननाया गथ'जों हां लानाया खुगानो जोबलांनो लागासिनो गाराङाबो बोरैबा खोनालायदों थांजाया फैदोहाय लामायाबो ओमफ्राय मारै ओंखारनांगौ दे आङो गिलु फालु सेन्देल थेन्देल जजोबगोनहाय आंना ओमफ्राय
गैया माथो गैला नै रानथाब खुनथाबसो जाजोब्बाय बेखौ जायाहाय एफा फिसा फिसाखौ ग्लाब ग्लाब बान्देन जाजागौमोन लांजागौमोन फरायहैथाराखै जोंखौलाय नै बेनो माने लांसिया ओमफ्राय नै रानथाब खुथाब दासो मानलागासिनो बैसागसिमावसो जाहैगोनथ' बे आबफमसि खालाहाय बेल'खौ नोंहा खायोबा खादो नै बोथिसे जानो होनलाय नोङो दङ नैबाव र' नै बिथिं दं नामाथाय सेन्देल मोजां गानबोलायनाया गैला इसो बेनि बैग्रिया खामब्रा खामब्राथार थावखाथाराहाय बे नायनायावलाय आपेल फिथाइ बायथारो नै जा बैग्रि दङ फुख्रिमालारियाव बावनो जाफैदोंमोन जों बैग्रिखौ बैयाव जादोंमोन नै मोनायाव सेंग्राफोर लोंखोमायो बेयाव देनजार बथल गोबायखा बोरैबा गलांनांगौबा आथिङा जजोबगोनसो आयो बैग्रि फिथाइया नैबावबो साइज साइजथार गोथाव नंगौ नङाथाय माथो दासिमबो जा बुरजा दं फिथाइया बेनालाय आयु सोर निउ इयार जाया बेयावलाय जाबावनो जाफैजागौमोन दा मोजांबावसो जायगाया निउ इयार जानो खम गोजान गिदिंबोबायहाय जोङो नै गोथाव गोफासो बे है एफा गोजानथार दा बिखा सानायसो बे आं बिखाखौ आरो दालायबावनांगौ आरो दैसोखौ लायबावगौ नालाय मोदोमाबो मुङाबो दावफैदा दान्दा गारबोदोंमोन बैग्रि हाननानै आरो बे दान्दाखौ लायफिननो लेंबावबाय नै आं मेंजोबखाबाय बिखा सानायसो मोनजोबखाबाय आङो ओमफ्राय इसोर थावफ्राबो गाव जाग्रा बैग्रि बिफांलायनो बियो आं फंसे जालांथां नैबे मैगं मुथासेखौ बेहाय एवजाथोंसै नैबेखौ नों एवजादो दाउ फेन्दाखौ नों थोखागोन ना हारसिङै ओमफ्राय फाग्लि जालाबायनांगौ दाउ फेन्दाखासोबा इस मालाय हाबानि अमा नायनाय आब'मसिनि मालाय फिसिना दोनखाबाय हाबानि अमाखौ बोरो नै न' मोनफैफिनलायबाय दा दान्दा लायफिनो बबेयाव नाराबारि अमा थावना थावाथाय गेराबो मोनफैबाय आब' हमसिमोननि न' मोनबाय आंहा गोलोमफ्रुजोब्बाय मा मैगं मानि मुनि दं बैग्रि एसेखौ लाबोफिनबाय नैबाव बे बोलाद' नुवाबो नै नोंहाय बैग्रि नुफेराखै नामा बे आंनि नैबे आंनि मानि मुनिया आंना बुरजासिन नै बेना लगाय लथाय दंलाजोबो आयु मा दंथाय एलांसि दं मानि मुनि दं दाउ फेन्दा बेखौ माथो जा बुरजा नुदों दाउ फेन्दा फेभरेट आंनि बेयो थोजासे दं बेखौबो लाखिदो आंनिखौ मुथासेखौ मेरला जाबाय हारसिङै जागासिनो मालाय नै आंहा नैबे कप्लासे मानि मुनि बैग्रि बिफांसो नै मालाय आब' हमसेया सायखांबावबायसो मैगं ओमफ्राय नायदो जाब्राया जि मोजां दामफ्ले जिरायखाबाय लाब्राजोब बावनो मानि मुनि माबा माबि दंजोबो न'खौ संदों हनै